खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनि जानानै गासैखौबो नैबे समाव बरायनानै लाबाय। नैबे समाव आङो बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय पश्चिम ब्रियाबारि आं गामियाव दंफैयो। बर'नि सासे जाखांफु फिल्म मेकार बिथाङा थांनाय समाव मोनथाम एवार्ड मोननो हाबाय नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलनि आरो मोनसे एवार्ड बिथाङा मोननो थाखाय सिगांदों। नैबे समाव आङो फंबायजों माबोरै बे सर्ट मुभि बानायनानै बे एवार्डखौ मोननो हाखो बेनि सोमोन्दै बिथांजों आं सावरायगोन आरो बियो बबे जायगायाव बेखौ शुटखौ बा भिडिअखौ खालामदोंमोन बेनि गासै आबुं फोरमायथिखौ नोंथांमोननो सिगाङाव आङो फोरमायनो थाखाय नाजागोन। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि जानानै फंबायखौ बरायना लाबाय। गोजोन्थों। फंबायनिफ्राय आङो मोनथिनो लुबैगोन जे फंबायनि जायगा थांनाय एड्रेसखौ नैबे समाव आङो मिथिनो थाखाय आं बिशाल जरगियारि आं पश्चिम ब्रियाबारि गामि बाक्सा जिल्लानि आं थागिबि। साबायखर थाबाय फंबायखौ। गिबियावनो आं फंबायखौ नैबे समाव कंग्रेचुलेसन होनो नागिरो मानोना फंबाया बर'नि गेजेराव सासे नेशनेल आरो इन्टारनेशनेलाव एवार्ड मोननो हाबाय। दा बेनि थाखाय फंबायखौ नैबे समाव आङो गिबियावनो कंग्रेचुलेसनखौ होनो नागिरदों। नैबे समाव आङो फंबायनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जिहेतु सर्ट मुभि फंबाया बानायबाय दा बेनि सिगांग्रो बै मुभिनि सोमोन्दै सावरायग्रोनायनि सिगांनो फंबायनि एसे जारिमिनखौ एसे फोरमायथिनो थाखाय आं बे गामि पश्चिम ब्रियाबारि गामियावनो आं जोनोम जादोंमोन आरो आं शंकरदेव शिशु बिद्यानिकेतन बागमारायाव फरायदोंमोन। बेनि उनाव आं क्लास 7निफ्राय क्लास 8 आं शंकरदेव शिशु बिद्यानिकेतन बङाइगाव आं फरायदोंमोन। बेनि उनाव आंनि पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय आं आरोबाव माने न'आव बेक जाफिनबाय आरो आं पाठशाला शंकरदेवनिफ्राय आं मेट्रिकखौ पास खालामदों। बेनि उनाव आं हायार सेकेन्डारिखौ बागमारा हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय आं पास जादों आरो बजालि कलेज आगोलनि बजालि कलेज आरो दानि कटकदेव इउनिभारसिटियाव आं ग्रेजुवेसनखौ आं कमप्लिट खालामदों। दा कारेन्ट टाइमाव फंबाया मा मावगासिनो? दाथ' आंहा ग्रेजुवेसना कमप्लिट जाथ'वाखै। आं दा लास्ट सेमिस्टार आं टुरिजिम डिपार्टमेन्टनि स्टुडेन्ट आरो लोगोसेयावनो आं सासे डान्सार। आं 7 years 8 years आं बेजों लोगोसे माने सासे डान्सारबो आं माने गोबां रियेलिटि श'आवबो आं पार्टिसिपेट खालामदोंमोन। बेनि उनाव आं माने फार्स्ट राउन्ड सेकेन्ड राउन्डआवनो आं रिजेक्सन जादोंमोन। माने पार्टिसिपेट खालामदोंमोन सिलेक्ट जानो हायासै। दा बेवहाय दा फंबाया जिखिनि नैबे वर्किं मेन बेनि मोनसे 7.52 सेकेन्डनि मोनसे मुभि बानायदोंमोन सर्ट मुभि। दा बेवहाय फंबाया मोनसे टारगेट दंमोन नामा जे बे नैबे सर्ट मुभिखौ बानायनानै जे आं इसिबां गिदिर एवार्ड मोनगोन बा मोननो थांगासिनो दा बेखौ मोनसे सानदोंमोन नामा जे आं बेखौ खालामबा एवार्ड मोनगोन होननानै सानदोंमोन नामा? खुनु टारगेट गैयामोन जे आं मोनसे फिल्म बानायगोन जे आरो इन्टारनेशनेल लेभेलाव आं एवार्ड मोनगोन। आं जेब्ला मबाइल बायदोंमोन फार्स्ट मबाइल माने बे मबाइलजोंनो आं माने ओरैनो टाइम पासनि थाखाय माने आं भिडिअ खालामोमोन आरो न'आव फैनानै माने काइन मास्टार एपाव इडिट खालामनानै जे आंनि इउटुब चेनेल दङ बे इउटुब चेनेलाव आं इउटुब चेनेलखौ ग्र'थ खालामनायनि थाखाय माने भिडिअफोरखौ आं आपल'ड खालामोमोन। दा बे रोखोमैनो माने फार्स्ट टाइम आरो बेयाव टारगेट गैयामोन जेखिनि नेशनेल आरो इन्टारनेशनेल एवार्ड मोनगोन। दा बेवहाय मोनसे टारगेट होनाय गैयामोन आरो दा बेवहाय फंबाया नैबे जाखिनि एवार्ड मोननो दं दा बैखिनिखौ एसे बुंनो हागोन नामा? बेनिफ्राय नों एवार्ड मोनखांबाय आरो मोननो थांगासिनो बे समाव। आं इउरप फिल्म फेस्टिभेल UK आव आं शर्ट बेस्ट मबाइल फिल्मनि एवार्ड मोनदों। बेनि उनाव आं पर्ट ब्लेयार इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल आन्दामान निकबार आइलेण्डआव बेस्ट डाइरेक्टर फर मबाइल शर्ट फिल्मनि आं एवार्ड मोनदों। बेनि उनाव थार्ड कलकाता इन्टारनेशनेल माइक्र' फिल्म फेस्टिभेलाव आंनि बे वर्किं मेन फिल्मा बेस्ट माइक्र' फिल्म नेशनेल केटेगरियाव रानार आप जादों। बेनि उनाव कामरुपु इन्टारनेशनेल शर्ट फिल्म फेस्टिभेल गुवाहाटीयाव जानो लागा बे फिल्मनि थाखायबो आंनि फिल्मा फार्स्ट टाइम फिल्म मेकार केटेगरियाव अफिसियेलि सिलेक्सन जाना दङ। दासान्दि अब्ला नोंथाङा मोनथामखौ मोनखांबाय आरो मोनसे मोननो थांगासिनो कानेक्सन जायो। दा बेवहाय माबायदि मोनदों दा फंबाया जाखिनि एवार्ड मोनदों बेवहाय मा
बायदि फिल खालामदों माने निजेखौ जे आङो एसेबां मोननो हाबाय बिदि बायदि माबाफोर फिलाथ' जा आं एवार्ड मोनदों माने आं खुसि माने फिउचाराव माने मोनसे माने फिल्म इन्डास्ट्रियाव माने खामानि मावनो थाखाय माने आं माने गोसोमोन खिन्थु आं प्लेटफर्म मोनसे माने सिम्पल मबाइलजोंनो माने फिल्म बानायनानै माने आं 3 एवार्ड मोनदों बेनि थाखाय माने आं खुसि लोगोसेयावनो आंनि लोगोफोर लोगोसेयावनो जोंनि गामिनि मानसिफोराबो माने जोबोद खुसि प्राउड खालामो नैबे समाव फंबायनिफ्राय आङो सोंनो लुबैदों जे जाखिनि एवार्ड मोनबाय नङा होमब्ला जेथ' नों पार्सनेल मोनसे पिसिजों थामहिनबा मबाइलजों शुट खालामनानै बेखिनिखौ मोननो हाबाय दा बेवहाय बै वर्किं मेना माबायदि सिन नुनो मोनगोन बा माबायदि बेवहाय जाय भिउवारफोर दङ बे भिउवारफोरा नुनो मोनो माने बे वर्किं मेन फिल्मा माने एकदम माने नेचुरेल सिन दं जे खामानि मावनो थाङो दांग्रि बानना लाङो बेनि उनाव न'आव फैनानै माने जे खामानिनि फैसा मोनो बेखौ माने गावनि थाखाय आरो गावनि फेमिलिनि थाखाय माने बियो बाहायो बेफोर सिन दङ बे फिल्माव बेसेबां मिनिटनि बे शर्ट मुभिया बानायजादों बे फिल्मा 7 मिनिट 53 सेकेन्ड दा बेवहाय फंबाया बुंदों बै जिखिनि शर्ट मुभि बानायनाय दा बेवहाय बेनि आन्दोआव जेनेबा नोंखौ थुलुंगा होनाय जे ओरै बानाय ओरै खालाम दा बिदि बायदि होननाय लोगोफोर लोगो मोनदोंमोन बा न'नि मानसि सुबुंफोरा बुंदोंमोन दे नों ओरै फिल्म बानाय बिदि बायदि फार्स्ट टाइम माने दानिया आलादा बाथ्रा जेब्ला नों बे एवार्डखौ मोनखांबाय बेनि उननिफ्राय बा बेनि आगोलाव माने आगोलनि बाथ्राखौ बे फोरमायनो थाखाय मिथिजानो लुबैदों बिदिथ' खुनु गैयामोन आं गावनो माने मबाइलजों माने इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल गुवाहाटीयाव जायो बे फिल्म फेस्टिभेलाव आं पार्टिसिपेट खालामो बेयाव स्क्रिनिं जानाय फिल्मफोरखौ नायो आरो नायनानै बे फिल्मनि आं जि आइडिया मोनो बेखौनो आं न'आव फैनानै मबाइलजों ओरैनो माने प्रेक्टिस खालामो माने एक्सपेरिमेन्टेल खालामो आरो आं इउटुबखौ आं फल' खालामो माने बेहाय बैनि सायाव माने एसे स्टाडिया फंबायना थाबाय थादों दा बेवहाय सिगाङाव जिखिनि मबाइलजों जिखिनि एडिटिं खालामो जाखिनि एडिटिं खालामो बैखौ माबाफोर कर्सबो लादोंमोन आरो फंबाया जे जिखिनि दा मबाइलजों बिराद मोजाङै मोनसे एडिटिं खालामदोंमोन एवार्डबो मोनबाय दा बे बेलायाव गुबुनाव माबाफोर कर्सबो लानाय जादोंमोन आंथ' माने एडिटिंनि जेबो कर्स लायाखैमोन माने एक्टिंनि वार्कशप जायोब्ला आं एक्टिंनि वार्कशपआव पार्टिसिपेट खालामो आरो चान्स मोनबोला एक्टिंफोर खालामो आरो स्ट्रिट प्ले खालामो आरो आं 1 मान्थनि लार्न फिल्म मेकिं एट ह'म सिलन जेमिनि होननाय बेजों आं 1 मान्थनि फिल्म मेकिंनि आं कर्स लादों दा बेखौ माने बे कर्स लाखांनायनि उनाव बानायनाय ना बेनि सिगाङावनो बे मुभिखौ बा शर्ट मुभिखौ बानायदों जेब्ला आं कर्स माने रानिं जादों बेनि गेजेरावनो आं बे फिल्मखौ माने शुट खालामदोंमोन दा बेनि गेजेरावनो बेखौ बानायदोंमोन आरो दा बेवहाय आङो फंबायनिफ्राय सोंगोन जे जिखिनि बेवहाय शर्ट मुभिखौ बानायबाय बे बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएसननिफ्राय फंबायखौ खबरफोर लादोंमोन जे फंबाया जे एसेबां फिल्म नेसनेल आरो इन्टारनेसनेलनिफ्राय नैबे मोनसे एवार्ड मोननो हाबाय बे बेलायाव बिथांमोननिफ्राय माबाफोर सोलाब लाफैनो BCAनिफ्रायथ' माने खुनु माने कन्टेक्ट जायाखै आरो आं दासिमहालागै कन्टेक्ट जायाखै आरो आं BCAखौ माने आं थांफेराखैबो बेयाव माने BCAआव खामानिबो मावाखै आं गोसो नामा फंबाया बेवहाय जुदि चान्स जुदि मोनोब्ला जुदि मोनो आं माने फंबाया बुंदों नङा होमबा डेन्सारनि बाथ्रा बा डेन्स खालामनो मोजां बा पार्टिसिपेटबो गुबुन जायगाफ्राव खालामबायबो होननानै फंबाया बुंदों दा बे बेलायाव गोसो जायो नामा बेवहाय थांनानै आं खामानि मावगोन चान्स जुदि मोनो आं बे चान्सखौ आं केट्च खालामगोन आरो माने आं डान्सार SN खुंगुर प्रडाक्सननिफ्राय मोनसे मिउजिक भिडिअ माने ओंखारदोंमोन बैसाग अखरांनि बे मिउजिक भिडिअ आं जेनिफार दैमारिजों करिय'ग्राफार बिग्राय बसुमतारी आरो नयन खुंगुरजों आं बेकग्राउन्ड डान्सिंनि आं खामानि मावदोंमोन दा बे बेलायाव आङो फंबायनाव सोंनो लुबैगोन जे
जाखिनि बेवहाय फंबाय फिल्म बानायबाय बेनि अनगायै उनाव माबाफोर बेनि आरो गुबुन मोनसे मुभि बानायनो थाखाय बा शर्ट मुभि बानायनो थाखाय प्लेनिंफोर दङ प्लेनिंथ' माने जेब्ला आं वर्किं मेनखौ शुट खालामदोंमोन बिनि सिगां आं माने उन्दै गथ'फोरखौ लानानै माने मोनसे ओरैनो माने एक्सपेरिमेन्टेल फिल्म बानायदोंमोन माने दा फान अफ चाइल्डहुड बे फिल्मखौ आं इउटुबाव नुगाराखै दासिमबो आरो आं माने मोनसे स्क्रिप्ट लिरगासिनो माने स्क्रिप्टआबोथ' रेडि माने प्रि प्रडाक्शन माने सोलिगासिनो आरो माने नेक्स्ट टाइमाव बे नेक्स्ट प्रजेक्टनि थाखाय माने आं प्लेनिं लाथ'वाखै जे बे डेटआव आं शुट खालामगोन माने प्रि प्लेनिंआबो माने कमप्लिट जायाखै माने सोलिगासिनो माने मालाबा चान्स मोनो बेखौ बानाय टाइम समजों लोगोसे बाजेटनिबो बाथ्रा थायो दा बेवहाय बै सर्ट मुभि बानायनायाव दा मोनसे बाजेटफोर हमना दोनदों नामा खालामनायाव बेयावथ' खुनु बाजेट जायामोन जास्ट माने आनप्लेनिं फिल्म माने आनप्लेनिं आं लोगोफोरजों थांदोंमोन ओरैनो माने टाइम पासनि थाखाय मबाइलजों शुट खालामदोंमोन बेनो माने फिल्माव माने कनभार्ट जालांदों दा बेवहाय फंबायनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन जे जाय माने बिराद मुभि बानायनो गोसो जोंनि लाइमोनफोरखौ मा बुंनाय जायफोरा फिल्म मेकिंआव इन्ट्रेस्ट दङ माने आंनाव केमेरा गैया जे आं फिल्म मेकिंआव थाङा माने आं एक्टिं रोङा आं एक्टिंआव थाङा माने फार्स्ट गावखौनो माने रेडि खालाम माने जास्ट एक्सपेरिमेन्टेल खालामनांगौ आंनाव मबाइल दं मबाइलाव केमेरा दं आरो बे मबाइलजोंनो माने जास्ट ओरैनो एक्सपेरिमेन्टेल खालामनांगौ जे मबाइलजों खालामबा माबायदि जायो फुटेजआ माबोरै जायो आरो केमेराजों खालामबा बिनि फुटेजआ माबोरै जायो माने केमेराया आलादा आरो मबाइला आलादा माने एक्सपेरिमेन्टेल खालामनायाव खुनु माने प्रब्लेम गैया जिहेतु नोंनि आखायावनो बे मबाइला बे बेलायाव बिथांमोनखौ नोङो फंबाया बुंनो नागिरो नामा जे बै बाजेटखौ जेनेबा जाय सानो जे आंनाव केमेरा गैया खायसे बाजेट गैया दा बैफोर सानग्राफोरखौ नोंथाङा बुंनो नागिरो नामा जे बेफोरखौ गोनांथि गैयाब्ला मबाइलजोंनो खालामनानै हायो माने एक्सपेरिमेन्टेल खालामनायाव माने खुनु प्रब्लेम गैया आरो माने बे एक्सपेरिमेन्टेलानो जे इन्टारनेसनेल लेभेलाव थांनानै आं एवार्ड मोनगोन बेखौबो आं सानाखैमोन माने जास्ट माने एक्सपेरिमेन्टेल खालामनांगौ आरो माने रिजाल्टआ उननि बाथ्रा दा फंबायनि नैबे सर्ट मुभि वर्किं मेन बे वर्किं मेनखौ माब्लाबो अडियन्सआ माब्ला नुनो मोनगोन बेखौ दाथ' बे फिल्मा माने फेस्टिभेलफोराव कम्पिटिसनाव माने बाहागो लानो थाखाय माने आं हरदों माने फेस्टिभेलफोराव साबमिट खालामदों बिनि उनाव जेब्ला आं माने बे फिल्म माने एवार्डफोरखौ आं लागोन बिनि उनाव आं बे फिल्मखौ माने आंनि इउटुब चेनेल बिसाल सरगियारि बे चेनेलावनो हगारो फंबायनाव माने इउटुब चेनेल दं आरो बे ट्रेलर नागारनाय बुंनायखौ नोंथाङा बबेयाव दा नोंथांनि चेनेलावनो मोनगोन ना बे वर्किं मेन फिल्मनि ट्रेलारा आंनि चेनेल बिसाल सरगियारि बे इउटुब चेनेलाव आं अलरेडि माने हगारदों बेखौ बेसेबां गोबावनि उनाव बे नागारनो थाखाय रेडि फुल मुभिखौ दाथ' आं खोन्थाथ'नो हानाय नङा जे माब्ला हगारगोन होननानै जेब्ला नागारगोन बै बिसाल चेनेलावनो मोनगोन बिसाल सरगियारि चेनेलाव नैबे समाव फंबाया जोंना जाखिनि सिगांनिफ्राय जागायनानै नैबे एवार्डखौ मोननो हाबाय दा बेनि फुल डिटेल्सखौ थामहिनबा बेनि जाखिनि स्ट्रागल खालामनाय आरो नोंथांनि जिउ जारिमिन गासै बाथ्राखौबो फोरमायनो थाखाय नैबे समाव साबायखर बावो आरो इयुन जेनेरेसन दा बिथांमोनाबो मोनसे बाथ्राखौ साननाया गोनां जे नोङो बाजेट खालामना लासिनो खायसे केमेरा गैया माबाफोर आगजु गैया होननानै जे जेबो खालामालासिनो बा गावखौ फंबाय बुंनाया जे टेस्ट खालामालासिनो जे मबाइलजों खालामोब्ला बिदिबायदि मोनसे रिजाल्ट मोननो हायो दा बैखौ खालामालासिनो ओरैनो थानाय जे लाइमोनफोरखौ फंबाया बुंदों बेखौ नायनांगौ जे खालामनो हागोन ना हाया निजे बै टेस्ट खालामनानै रिजाल्टआ माबायदि जायो बेखौ नायनो फंबाया बुंदों आरो लोगोसेनो फंबायनि इयुन जिखिनि टारगेट खालामदों बे टारगेट खालामनाया मोगथाङाव महर मोनथों आरो फंबाया साक्सेस जानो हाथों बेखौ नैबे समाव जोंनि चेनेलनिफ्राय फंबायखौ हामलायथि बावो आरो जों
गोजोन जाथों नैबे समाव फंबायखौ नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांनिफ्राय बिदाय होनाय